रेशन माइरं नानि बागै जे नक फां बस टिप मारो ओ टिप रया हिंके आरो नि रेशन माइरं माया तिनी ओ रांकारि नानि बागै टिब्ररा नि माले हिंके बिसिनि चेयारमैन हिंगे बा बिसि चेयारमैन टिब्रनाय सिक्रिखौ उत्तर बरमुरानि रां तौनानि बागै सिबा टिब्र सिनायबा आगे जॉइंट अकाउंट तंगु चेयारमैन बाय सेक्रेटारि जॉइंट अकाउंट अजा हिंकेची जेकुनु प्रपोजाल छाहा हिंके रां sok फैयो ताबक जॉइंट अकाउंट करै मोंसा करै याक्सि सिनायबो करै निनि उत्तर बरमुराव ते रां sok फैलिया हिंके नों हिसाब खायसिरि ओ 5 बছर कम से कम उत्तर बरमुराव 20 कोटी रां sok फैलिया आंहा हायसि 20 कोटी रां बाय जों अरनिवल चिकन लामा निनि ट्यूब कल निनि वाटर सप्लाई नि टेप हायांके सनामानाय रिंकवार हायांके सनामानाय ओ 20 कोटी बाय चिनि उत्तर बरमुरा बिसिव अनेक किसु खाइमौ अमा हाके 587 एडिसी विलेज जदि 20 कोटी हिंके बोसोंखा नायनायसिरि कम से कम ओ 10 बছर राज्य सरकार ताबनि बीजेपी सरकार जोंनो 10,500 कोटी नि मत रां दिप्राब खायरहा हायसि ओ 5 बছर जों 10,500 कोटी मालिया माने जों बोसों लस जोंखा चिनि बोसाराव बोसों लस जोंखा जों मावनि बाता मालिया ओलत ओलनि ओल फाइफिना हायसि जे आसो ओ 5 बছर जोंनो खागै दंमोनि तिप्रासानो हनै नायै जे अर्थनैतिक भाबे जोंनो बंचित खायरमानि बनि जवाब जों ताबो बिसि इलेक्शन जवाब मारनाय जेनेरेल इलेक्शन जवाब मारनाय तानिके ताबो भोट गानाव हंके बर' मैतो मा जावो तिप्रासा कब्रसा सिथाइसे थुइसु साव ताबो हंके थानसा फो आगे थानसार कुनु सिया थानसा बबो तमासा एडिसिते আমরা যখন ক্ষমতায় আসবে তখন এডিসিতে থানসা আমরা করব জাতি উপজাতি সবার জন্য করব হनै সাইতং ফিলেখা ওমা এডিসি চিনি বাগৈছি ও এডিসি তিপ্রাসাनि বাগৈছি উপজাতি চিনি ট্রাইবেल চিনি তিপ্রাসাनि बागैছি অথচ বড় সাইतंखा थानसा मांगनाय फो एडिसिनो दंस खायनायनि बागै बरक जे कन्सपिरेन्सि खायमानि अमसों मा बुसिनाय हायसि ताबक बर एडिसिनो दंस खायनायनि बागैछि एडिसि बोर्ड अफ पावर फाइनि नायो सिनि अस्तित्वनि बेपार जों अर थाङै तंना हिंके जों हाजार बছर जेमन अर तंग फायखा दै हाजार बছर जदि जों थांना हिंके जों ताबनि ओ एडिसिओ जत बिसिओ जों कप्लाय दखल खायै सिनि थानसानो तैबो जों कराग मा खायनाय